ओरैबायदि बार बारबाय नालाय नै ऊपर साइड हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो नै बे माथा नाइकेनिफ्राय नै पुलिस थानाखौ नुहुरो आरोना थाना माने पुलिस स्टेसन फिसा सानो थेफ्राफ्रानो गारिफोरा बेफोर हमजानाय खोमा बाइकफोरा माबायदि जाना थाजोबखो नै नुना नै बाइकफोरा नै बेनो नै पुलिस स्टेसन आंना मबाइल लिरनायखौ सिनाया नैबेयो आब'आ आइनो सेलेनावहाय माबा मुलि होफैदों आरोना ओमफ्राय बेयो न'निसो जाबावो आरोना बे आब'आ सिनायनाय ओरैबायदि बार बारबाय नालाय नै अखा हाखांबाय आरोना ओमफ्राय फुरा हाबावगोन खोमा गोसोमजोब बोथोरानो ओरैबायदि बार बारदों आरोना केन्टिंआव फैदों आङो आइनो माने दाउ बेदरनि सुपखौहाय न'निफ्राय लाबोदोंमोन नालाय गरम खालामनो लाबोदों आङो स' बेखौनो नेदों मानसिफोर दं नालाय बिथा दसे नेनानै लांसै आरोना लोगोफोर दायो चिकेन सुपखौहाय गरम खालामनानै लाबोबाय नै गरम खालामनानै लाबोबाय बेखौ प्रटिन पाउडारजों मिक्स खालामनानै जाहोनांगौ थिनथा जासिगोन आरोना टाइमा 2:51 जाबाय गलायनि र' नै चिकेन सुपआ बे प्रटिना बेनो आरोना सामसनि होनांगौ आरोना सिबिया सावना फोनांगौलाय टिभि देखायनानै दोनबाय थादों ना आइया दसे दसे टिभि नायनो बेयाव आरो खोनायोना मबाइलाव सामस लाबाय आरो सामस मोनसे बोरना सामस मोननै बांद्राय बुरजा लगायनानैबो लाब गैया बे जानोबो हाया बारा बुरजा जाया आरोना एसे एसे जायो ओंखायनो गावनि आन्था ओमफ्राय मोजाङै मिक्स खालामनांगौ चिकेन सुपजोंहाय बेखौ मोजाङै लगायग्रोनानै लानोसै ओमफ्राय दौनोसै आरो ओरै सामसजों बारा मोजां जायो मुलिनि खाफार थायोना बेजों दौनोसै मुलि खाफारजों लगायग्रोनानै लानोसै लोगोफोर मोजाङै फुरा अखा हाबाय नै लोगोफोर टाइमानो दा 4:15 नालाय ओमफ्राय माबायदि हादोंबा मोफ्लामगासिनो दङ अखाफ्रा ओरै मोफ्लामदों ओरैबायदि अखा हाबायना ओमफ्राय हासबेन्डआ दखानाव थांदोंमोन आरोना थाबथानानै दङ होननानै हाग्ला बायदि अखा हाबाय टाइमानो जायाखै ओमफ्राय मानोबा एफा खोमसि जाबाय आइया नायदों दा बोखानाङा दे स' लोगोफोर दिनैनि मोजां आपडेटआ बेनो आइया एसे माने जायाबाबो एसे एनै रायलायहांबाय दे न' लाला जायो आरोना बुजिया रायलायनाया ओमफ्राय मैयानिफ्राय होनबा एसे मोजांसिन जासिनबाय ओमफ्राय माने थाब मोजां जालांसिनबा बिराद मोजां मोनसिगौ आरोना नायनोसै माला मोजां जायो दायोथ' बायहेरायाव बिराद अखा हागासिनो दङ आरोना लोगोफोर दिनैबा मानिफ्राय अखा हाखो मिथिला आरोना दहाय मादै फैदोंमोन आनैबो फैदोंमोन ओमफ्राय मैया जोंनि बिखुनजोबो फैदोंमोन दै मोनायावहाय ओमफ्राय आं ब्लग बानायनाय जायासै मा बानायनो ना मेंना टेनसनफोरजों बानायनो गोसोखौनो जाया मानसिफोर फैबा स' ओमफ्राय ओरैनो फिसा फिसा आइनि थाखाय आपडेट होलांनो होननानै ओरैनो बे ससे क्लिपखौ बानायनाय जाबाय आरोना होनबाबो सिगांनिफ्राय बुहुत बेटारसिन जाबाय आरोना आइया मोजांसिन जाबाय ओमफ्राय उन्दुनाया माने मोनायाव उन्दुनो मोना दै आङो मैया मोनायाव 2 घन्टासोल' उन्दुदों ओमफ्राय हासबेन्डआ नेनांबाय ओमफ्राय हासबेन्डआबो ओरैनो दसे उन्दुबाय ओमफ्राय फुङाव सानसुआवसो उन्दुबाय आरोना सानावहाय दफा उन्दुबाय माथो खालामनो आइखौ नेनांगौ जायोना ओमफ्राय बे बेन्डेजफोरखौ बोखानो नागिरोना बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय मानसिनि सेहेराफ्रानो नायजाला आरोना बोरैबा नुजोब्बाय स' आइयाल' मोजां जाग्रोथोंसै आइ मोजां जाबानो सेहेरायालाय मा नङा होमबा लोगोफोर
ट्रेसिं खालामदों आरो नायखौ लोगोफोर एसे गोदो गोदो उन्दुलांबाय दा मोननैबो बायदों दाना এখানেও ভাঙিছে এখানেও ভাঙছে নাকি উপরে এই সাইডে কিন্তু मोनथाम बेयाव अच्छा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसैमोन आरो थाबैनो आं गोदान आपडेट लाबोबावगोन